पेरेन्ट्सफोरा मोनथाम गोरोन्थि मावो बे गोरोन्थिफोरा सरासनस्रा गोरोन्थि सेथिया जाहैबाय जोङो रुजुयो जोंनि गथ'खौ जोङो मालायफोरजों रुजुयो जोङो बुङो नोङो 90 मार्क्स मोनाखसै मालाय बिसोरो 90 मार्क्स मोनदों बेफोरबायदि जोङो बुङो दा बिदि जोङो खालामोब्ला मा जायो मोनथिगौना गथ'आ गाव जेसेबां मोजां खालामा मानो मानसिफ्रा बाखनायजोबथों अब्लाबो बियो गावनि खामानिनि सायावहाय गोजोननाय मोननाय नङा बियो मोनसे खामानिखौ मोजां मावगोन प्राइज मोननां फैगोन नाथाय न'आव सफैनाय लोगो लोगो बिनि गोसोआव गोजोननाय गैया बिनि गोसोआवहाय बियो मोनदांबाय थागोन आरो मोनसे गाज्रि गोहोमा दंबावो बियो जाहैबाय बे गथ'आ मेगन साग्रा जागोन जेब्ला बिनि खामानिफोरखौ मालायफोरजों रुजुबाय थाबाय बियो बै गथ' बायदि जानो हास्थायगोन नाथाय जानो हानाय नङा बेबायदियाव बियो मा जागोन बियो मेगन सानाय जागोन आरो मालायखौ बियो मेगन सागोन ओमफ्राय बियो जोबोर गिदिर मोनसे गोहोम बियो दा नैथिया जाहैबाय बिगियासु जेखौ इंलिशनि जों बुङो किउरियोसिटी बे किउरियोसिटी एबा बिगियासुखौ जोङो फोथैयो गथ'निखौ माब्रै गथ'फोरा जेब्लायबो कुइसन खालामो बैयो मा बुस्थु मानो बिदि जाखो बेफोरबायदि दा पेरेन्ट्सफोरा जोबोर बेस्थ' थायो एखनब्ला बेनिखायनो जोङो गथ'फोरखौ रागाजों बुङो बिदि खालामनाङा सिरि था बिदिनोखा जों बिदि होननानै गथ'खौ सिरि दोनो दा बेबायदि खालामोब्ला गथ'आ मखस्थ'ल' लानाय बियो जायो आरो बियो लेखाखौबो बियो मखस्थ' लागोन गासै खामानिफोरखौबो बियो मखस्थ'ल' लागोन बुजियाखारा बियो मखस्थ' लागोन आरो मोनसेबाव मा खालामगोन बे गथ'नि जे क्रिएटिभिटी दं सोरजिलु जे बिनि मोनसे गोसो दङ बेखौबो फोथैनाय जायो थामथिया जाहैबाय जोङो समाजखौ खुसि खालामनो लुबैयो जोङो गथ'खौ बुंगोन बिदि खालामनो नाङा जोंनि समाजा बिदि सलिया बेफोरबादि नाथाय जों मोनथिनाया मोजां जे समाजाबो इभल्भ जायो मा होनो बेखौ फारि जौगानाय इभल्यूशन होनो फारि जौगानाय इंलिशाव सरि बर'आवहाय फारि जौगानाय इभल्यूशन इंलिशावहाय समाजाबो इभल्भ जायो दानि गथ'फोरा जोबोर गुबुन एबा इउनिक आबहावायाव देरबोबाय बे ग्लबेलाइजेशन जुग इन्टारनेटजोंहाय जोङो जोबोर बुस्थुखौ सिनायबाय सोलोंबाय नायनानै दा एबा गोजान जायगायाव फरायहैबाय जोंनि गथ'फोरा दानि गथ'फोरा बिसोरो बै जायगानि एसेब्लाबो जानाय थानाय रायज्लायनाय गाननाय जोमनायखौ एसेब्लाबो बिसोरो लानांफैबाय बे लानायखौनो बिसोरो गामियाव फैफिनोब्ला गामियावबो जोङो नुनो मोनगोन दा बेबायदियाव रायनांगौ नङा बे खोथाबो नङा रायनांगौ नाथाय जों बेखौल' नायनांगौ जे बे गथ'नि आखुफोरा जोंनि समाजावहाय गाज्रि गोहोम खोलैदों नामा जों बेखौल' नायनांगौ जुदि रावबो खालामफेराखैमोन ओमफ्राय खालामदों नाथाय मोजां बुस्थु बेखौ जोङो एनकारेज खालामनांगौ जुदि बियो गाज्रि गोहोम खोलैदों जेनेबा जोङो गोजान जायगायाव थायो गोजान जायगायाव माबा जोङो ड्राग्स बाहायो जानो हागौ बेफोरबायदि दा जुदि बेफोरखौ बियो जोंनि गामि ओनसोलाव लाबोदोंब्ला बेफोरखौ जोङो बादा होनांगौ गुबुनखौ जोङो एनकारेजसो खालामनांगौ दा बेफोर गोरोन्थिखौ जोंनि पेरेन्ट्सफोरा मोनथिस्लाबाजासे खालामो नाथाय बेफोर गोरोन्थिया सासे गथ'नि जिउआवहाय जोबजासिम बिनि जिउ जोबजासिम बे थाबाय थायो बेनिखायनो जों जेब्लायबो गथ' खांनायावहाय जोङो अवेर जानानैसो जोङो दैदेननांगौ गथ'खौ